उदालगुरि जिल्ला जिहेतु ब्रह्म धोरोम दिनै ब्रह्म धोरोम सिबियारि बिथांमोना जिहेतु ब्रह्म मन्दिर दिनै लुफुंनो हाबाय बिथांमोनसिम मा खावलायनो सानो मा बुंनो सानो गिबियावनो खुलुमग्रोबाय रादाबगिरिफोरनिसिम बेथ' ओरैबायदि खुसि माने उदालगुरि जिल्लानि बायदि जिबायदि मावथि नुबाय बे मावथिया बेखौ जोङो बोसोरथामनि गेजेरावनो बोसोरथामल'सो लाबाय जुरिजेननाय खिन्थु बे जिथु कमप्लिट जानाय बोसोरथामनि गेजेरावनो रिपिट माने माबा खामानिया सोलिदों ओमफ्राय दा लुफुंबाय जे बेथ' इन्टारनेसनेल स्टेन्डार्ड होननानै दहाय मख'लांबायबो जोंना खरेन सारा जोंबो बेखौनो फिल खालामदों जे इन्टारनेसनेल लेभेलावहाय रुजुजानाय मोनसे मन्दिर उदालगुरि जिल्लाया लुफुंबाय ब्रह्म धोरोमनि गेजेराव गंबेसे बेफोरबायदि मन्दिर दं बेबायदि मन्दिरा दंब्लाबो बे स्टान्डार्डआव गैया नाथाय साइजआ बिदि दं खिन्थु बे स्टान्डार्डआव गैया दिनै जिहेतु साननैनि हाबाफारि लानानै खुंफुंबाय गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि जोनोम सानखौ जिहेतु 8 एप्रिलाव जिहेतु बिटिआरनि जिहेतु चिफ बिथाङा फोसावलांबाय आरो बेनि गेजेरजों जिहेतु गुरुदेब कालिचरन ब्रह्मखौ 5 बैसाग हिसाबै मानियोब्ला दिनै जायोमोन बिनि सायाव मा बुंनो सानो बेथ' बिराद मोजांनि बाथ्रा जोङो बिटिसि गभर्नमेन्टखौ साबायखर होयो बे जोङो बे बिटिसि गभर्नमेन्टआ जिबायदि डिसिसन लादों फैगोन बोसोरनिफ्राय माने रेस्ट्रिक्टेड हलिडे होआलासिनो बेखौ फुल फ्लेजेड हलिडे डिक्लेयार होनायनि ओमफ्राय गभर्नमेन्टआ गावसोरनो बे खुंथायखौ खुंनायनि फालिलांनायनि बाथ्राखौ होदों बे जोंनि थाखाय जोबोर मोजां जों बिथांमोनखौ साबायखर होयो आरो जों बरायो 18 एप्रिलाव जोनोम जादों बै दिनाव बांलाया 5 बैसागमोन 1267 बे सनाव बांलानि बे सनावहाय बे जोनोम जादोंमोन बुधबारमोन बे बुधबारा लिभियारमोन बे लिभियाराव बे जोनोम जादों ओंखायनो दिनै बे गोनो गोथो जादों आरो गोनो गोथो जानांगौनि खोथा गैया जों बेखौ बुंदों आरो दहायबो आं क्लियार बानायदों बेखौ माबाजों रायज्लायनानै जेनेबा ट्रास्टनि सेक्रेटारिजों रायज्लायनानै बेयाव मोनसेल' बुस्थु थालांदों जे नोङो 18खौ होनो हायो हायैनि माने गैया खिन्थु ब्रेकेटनि सिङाव 5खौ होनो हायो आरो जै दिन 5 बैसागआ गोग्लैगोन होमबा 5खौ सिगाङाव होनानै 18खौ ब्रेकेटाव होनो हायो बेबादि मोनसे जोङो पलिसि मैया रायलायबाय बे गावजों फैनानै बेहायनो रायलायदों फाइनाल थांखिया मा मोनसेया जानांगौ फाइनालाथ' बे 18आनो जासिगोन दा बे जिहेतु बिटिसि सरकारा बेखौ मोनब्रै माबायाव माबाबाय खिन्थु आरो दा बे समाव मा खावलायनो सानो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादखौ नि सिङाव थानाय ब्रह्म धोरोम सिबियारि बिथांमोननिसिम आं गासैबो जोंनि धोरोम सिबियारि ब्रह्म धोरोम सिबियारि आइ आफामोनखौ खावलायनो नागिरदों नैबे खेथ्रआव बे जिहेतु 18 आरो 5 बैसाग बे खोथाखौ लानानै जाहाथे गुलाय गुजाय जाया बे लाथै सलुसनाव फैगोन जोङो रायलायनो थांगासिनो दङ नैबे 25 थारिखआव जाहाथे जोङो रायलायनायनि गेजेरजों फोसाबलायनायनि गेजेरजों बयबो खौसेयै मावलांनो हायो जों बेखौ आसा खालामो जिहेतु मन्दिरनि अनगायै सुबुं समाजखौ फोसाबनो थाखाय माबायदि लाइमोनफोरखौ फोसाबनो थाखाय मा राहा लामा लाबावदों दिनै गोबां लाइमोनफ्रा धोरोमखौ गारनानै ड्राग्स एडिक्टेड जुमाय लोंनाय बायदि बायदि रोखोमनि दिनै ब्रह्म धोरोमाव 3 आफाद दं जाय आफादा आइजो आफाद आरो लाइमोन आफाद आरो गागि आफाद बे मोनथामबो आफादजों ज' लोगो नांनानै ब्रह्म धोरोमा मोजां हाबा मावबोगासिनो आरो बेनि गेजेराव खुलुमबाय आरो जोंनि दिनैनि नैबे मेसेजनि गेजेरजों गासैबो ब्रह्म सिबियारि आइ बाबामोनखौ जोंनि दिनैनि नैबे बेयाव उदालगुरि जिल्लानि जितु गोदान मन्दिर बेखेवनाय बे गोदान मन्दिर बेखेवनायाव मिडियाफोराबो बाहागो लाफैनो हानानै जोंनि दिनैनि सानैनि हाबाफारिखौ फोसावनायनि थाखाय मिडियानि सायावबो रोजा रोजा साबायखर थाबाय आरो दिनै लाइमोनफोरा जेरैबायदि जोंनि धोरोम आफादनिफ्राय एरायनानै लोगोसे गाव गावनि मावनांगौ हाबानिफ्राय एरायनानै गाज्रि बेसादजों लोब्बा लाफानानै गाव गावखौनो माने सिनायनो रोङि जानायनि थासारियाव सफैदों बे बेलायाव जोंनि ब्रह्म धर्मनि मोनथाम आफादा मोनथाम आफादाव नङा बेयाव प्रसार संसार आफादबो दंफायो लाइमोन आइजो प्रसार आरो गागि आफाद बे गागि आफाद जों लोगो नांफानानै बे मोनब्रैबो आफादा जोङो जयै जोङो मोनफ्रोमबो गामि ओनसोल आरो मोनफ्रोमबो आनसलिक प्राइमारि लेभेलाव जोङो मा खालामगोन जोङो जोंनि फिसा फिसौफोरखौ एबा लाइमोनफोरखौ सांग्रांथि लाबोनो थाखाय बे गाज्रि बेसादनिफ्राय गोजानाव थानो थाखाय जोङो खावलायगोन
आरो जोंनि आइजोफोरखौबो जोङो सांग्रांथि जाहोनो थाखाय गिबि जों सांग्रांथि लाबोनो थाखाय जोङो बिसोरनि बिबानगिरिफोरखौ जोङो एवारनेस लाबोनो थाखाय जोङो आर'ज खालामगोन आरो बे आर'ज खालामनायनि गेजेरजों जों गिबियावनो आइजो माहारिखौ जों सांग्रांथि जानो जोङो गिबियावनो आर'ज खालामग्रोगोन आइजो माहारिया सांग्रांथि जायोबासो आइजो माहारिनि सांग्रांथिनि हेफाजाबजों जोंनि उन्थिफुनाय लाइमोनफोरा उन्थिफुनाय फिसा फिसौफोरा गोजों लामाजों दावबायबोनो हानायनि राहाखौ मोनगोन अदेबानिबा आइजो माहारियानो जुदि सांग्रांथि जानो रोङाब्ला जोंनि फिसा फिसौफोरा जेब्लाबो गोजों लामाजों दावबायबोनो हानाय नङा बेखायनो जों बेखौ नोजोर बोनानै जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि बे मोनब्रैबो आफादा जोङो मा खालामगासिनो दं मोनफ्रोमबो आनसलिक जिल्ला आरो केबिनेट लेभेलाव जोङो बेफोरखौ सिन्था सरसा खालामनायनि गेजेरजों जोङो ब्रह्म धर्मनि जिथु आदर्श आरो निति बे नितिनि गेजेरजों जों खारनो थाखाय जोङो मोनफ्रोमबो दालाय आफादफोरखौ आरो आनसलिकफोरखौ जोङो मा खालामदों जों खावलायबोगासिनो दं जाहाथे बिसोर धोरोमजों लोब्बा थानानै जोंनि उन्थिफुनाय आइ आफा आरो फिसा फिसौफोरखौ जोङो गोजों लामाजों जोङो दावबायना थांनायनि थाखाय जोङो गोजों लामा दैथायहोनो हायो बेखौनो जों नोजोर बोनानै जोङो आनसलिक आरो डिस्ट्रिक्ट आरो लोगोसे केबिनेटआव जों सावरायगासिनोबो दं आरो जोङो प्रसारकफोरखौ गामियाव थांनानै बेफोरनि एवारनेसखौ होनो थाखाय जोङो खावलायगासिनो दं।